ओइ जोमै मा नोंनि नोमफाया थैबाय नामा बेखौ खबर होनो नागिरदों ना माथो जोमै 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 सब समायबो जोमै जोमै जोमैखौ नोङो गाबज्रिबाय थानोल'सो हायो जोमैनि थाखाय मुंबो मावनो हाया जोमै माथो बुंनाय जाखो मा खोथा जाखो बेलाय नोंनि नोमफा उदै गेन्द्राया मा बुंदों दिनै मिथिगौ जोमै नोंनि खुगाया एसेबांबो लागाम गैयि जाथारबायना गावनि बिफाखौ मा होनो जादों नोङो आंनिल' बिफा नामा बियो नोंनिबोथ' बिफा ना गोरलैयाव नों बुंनाय बाथ्राखौ आं गनायना लानो हाया बेहावा बेहाव बिफाया बिफा नोंनि नोमफाया आंनि बेहावसो आंनि बिफा नङा आं नोंनि नोमफानिफ्राय जोनोम मोननाय नङा आंनि जोनोमगिरि आंखौ जोनोम होनाय बिफाया माब्लाबानो थैनानै थांबाय आंनि आफाया बैसो आंनि बिफाया नोंनि बिफा नङाब्लालाय आरो आंलाय माथो बुंबावनो नोंनि गोसो गोरबोआव नों बेखौनो सानना लाखाबायब्ला बेनिखायनोथ' नों माब्लाबाबो आंनि न'खरनि मानसिफोरजों दिनैसिम आंगो हिसाबै गोरोबना थानो हायाखैथ' नोङो ओहो हायाखै आरो हानायबो नङा आरो हानोबो नों नाजाहोनो नाङा अधर्ज मोनबाय आङो हालां सहायनो बेसे सहायबावगोन गोसो गोरबो बिखा बिख्लो आंनि मेलेम गासैबो आंहा दाबो गोरलैसो आं सहायनो हालाथ' बारा सोर मा बुंलायखो नोंखौ सोर मा खालामलायखो सहायनो हालायै आरो सोर जाबावनो आं बुंखादोंना नोंनि नोमफा उदै गेन्द्राया होननानै जेनेबा आंहा गियानानो गैया जेनेबा आंहा बुजिनो हानाय सक्तियानो गैया जेनेबा आं एसेबां मूर्ख आरो जोंखौ मैया लिंनानै जा मोसौ बायदि दोखो दोखो रायनायालाय आरो मा बुंदों बेजों लोगोसे मिथिगौ नोङो गाव थैजासिम जों रावबो जुदा जानो मोनानो मिथिगौ नोङो अ बेथ' जोबोद मोजांनिसो बाथ्रा खिब्रमा नोङो खिब्रमा सैतान साला नोंबो फाजोलै फिसा साला फिफाया खिग्रा फिसाफ्रा उदग्रा खिब्रमासो नोंसोरो नोंनि सिगाङाव मा रायलायनो नोंजों रायलायनायनिख्रुइ रायलायैयानो साबसिन खिब्रमा नोङो नों नोमफानि न' थैजासिम थायोब्ला था थेवबो आं थानो हानाय नङा जुदाल'सो जाहोआ होनदों बे बाथ्रायालाय माथो जाखो आंनि बिफायालाय मा राय जाखो आंनि बिफाया मा गाज्रि खोथा बुंखो मैयासो जोंखौ आफाया दोखो दोखो बुजायबाय दा आफा बुजायखांनायनि उनावबो जुदि आं हिन्जावनि खोथा लानानै न'खरखौ सिफायोबा आइ आफानि नोजोराव आरो गामियारि मानसिफोरजों ओंखाम जानानै थांनानै थाग्रा मानसिनि गियानाव आं गोलैनाय नङा गांसो जाग्रा मोसौ बोरमा बेफोरबायदिसो आं रुजुजागोन हे सोर आं बबेथिं जानो हिन्जावनिथिं जानो ना बिफानिथिं जानो आं जेबो साननानै मोनला जि खालामो इसोर नों मोजांखौनो खालामदो आंनि थाखाय आयै मा जादों बिहामजो दिनै माथो नोंनि मोखांखौ साफा स्रां स्रां गोजोन नुथारदों माथो बिहामजो माबाफोर मोजां खबर दङ नामा बिहामजोफोर मोजां खबर खोन्थानो फैदों ना माथो आंनि सेराव अह आयै बेफोरबायदि गोमोथाव जेबो खोथा नङा आं दिनै मानोबा जोबोद खुसि आयै हामबाय दे बिहामजो बेबायदिनो मानसिया जिउआव जेब्लायबो गोजोनै थानो सोलोंनो नांगौ मानसिया गोजोनै थानो नांगौ मिनि खुसि थानो नांगौ अब्लासो जिउआबो सान्ति मोनो गोसोआबो गोजोन मोनो बेजों लोगोसे न'खराबो गोजोन जायो आरो बेजों लोगोसे सब समाय बेबायदिनो मिनि खुसि आलो गोजोन थाबाय थायोब्ला बेमार आजारनिफ्रायबो रैखा मोनो महर मुस्रियाबो साबखाङो बिहामजो अह आयै आरो दिनै आं बांसिन हेपिबाव जे नोंबायदि सासे अनसुलि बिखुनजोखौ आं बिमा महरै मोननो हाबाय आयै नोंनि आखाइ फारनैखौ आंनिथिं हरलाय मानो बिहामजो आंनि आखाइ फारनैखौ हमनानै मा खालामनो नागिरदों आयै नोंनि आखाइ फारनैखौ हमनानै दिनै आं बुङो दिनैनि बायदि खुसि आरो आङो माब्लाबाबो मोनाखैमोन दिनैनि बायदि रंजानाय दिनैनि बायदि बुजायनाय बानजायनाय दिनैनि बायदि आंनि खुगायाव आंनि महर मुस्रियाव सोरबा हमदांनो हालायनाय माब्लाबाबो आं खुसि जाफेराखैमोन हाबाब हाय बिहामजो मा जाथारखो नोंलाय मा जाथारखो माथो खबर होनो नागिरदों नोङो खोथाया बेनो आयै मैयानो हय आफाया गावनि सेराव लानानै जोंखौ जा मोजां बुजायखादों जा मोजां फोरोंखादों आरो ना आफाया बुंबावदोंसो आफाया थांनानै थासान्दि आरो नों थांनानै थासान्दि आफाया जोंखौ माब्लाबाबो बे न'खरनिफ्राय गोजान खालामानो आयै जोंखौ जुदा जाहोआनो जोंखौ जेब्लायबो मिनि खुसि गावनि नोजोराव दोनबाय थानो हास्थायोनो आफाया आयै आं गावखौनो जोबोद लाकि होननानै सानो
आं गावखौनो ना जोबोद लाकि होननानै सानखायोना आयै। मानो होनोब्ला सासे गियानि गुनि बिहाव मोनबाय आरो सासे नों बायदि अनसुलि बिखुनजो मोनबाय आरो आङो सासे फिसा हिन्जाव मोनबाय आरो सासे बिबोनां दङ, सासे बिजावजालि बिनानाव दङ आरो आंनो मा नांबावगौ आयै बे बुहुमाव? नांगौखिनिखौनो आं मोनजोब्बाय। आं बेसे हेपि। आं बायदि दिनै बे बुहुमाव जानांगौ बे संसाराव रावबोआनो खुसि जानो हायाखै। हामबाय दे बिहामजो हामबाय। बेबायदिनो जेब्लायबो गोसो गोथार लानानै संसारखौ न'खरखौ गावनि जिउखौ बेबायदिनो बारहोहरनो नाजा। आइनि गन्थंआ जंफ्लिफ्लिनो। बाह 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 मालायसो बाह बिहामजो बिखुनजो सोरखौ रायखोमानानैबा बेसां खुसि जादों। बाह बाह मालायसो। देरहा नों आंजों फैलाय। मा जालायखो? रायलायबाय थादो बिहामजो बिखुनजो मिनिलायबाय थादो। आंजोंलाय मा खोथा? थै जाम्बा नोंनियाबाथाय फैलाय ना, आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो। थां बाबा थां, बिहामजोआ दिनै जोबोद खुसि। थां बाबा थां, बिहामजोजों थां। सोरांस्रि, मोनसे खोथा बुंनोनो एसेबां गोजानाव लाना फैलायबाय नों आंखौ? थै जाम्बानिया सब समाय सिदा सिदाल' बिनिया जेबो रोङा। जिरायना देरहा, जिरायना रायलायनि। बेनियाबाथाय जेबो रोंखाया। मानसियानो जा बावराखा बिनिया। जिरायलाय, सानफ्रोमबो मानसिफोर नुनाय मानसिफोर खोनानाय बेबायदियाल' जिरायनानै रायलायो नामा? एसे साइडआवबो थाना रायलायनो नांगौहाय। हौवा हिन्जाव अननायफोरा बारा जायोनो माथो। आंखौथ' नों बावरा होनना बुंबाय। आं बावराब्ला नोंलाय मा? थै बेनियाबाथाय खालि बिदिल'। नै देरहा, नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया जोबोद गियानि गुनि, जोबोद सनमान होजाथावथाव। नोंलाय मानोथो जौ लोङो? नोंलाय मानोथो गाज्रि निसा बुस्थुफोरजों गोदोनानै थायो? नों गारदोना बेफोरबायदि लोंनाय जानायफोरखौ। आइ आफामोना नोंसोरखौ एसेबां अनो, एसेबां मोजां जाजानो लुबैयो। नोंसोरलाय मानोथो बिमा बिफानि गोसोनि हास्थायनायखौ मावा? खोनासं देरहा, नों दायो बिमा बिफानि गोसोनि हास्थायनाय बायदि मावब्लासो जाब्लासो नोंनि फिसाजोआबो नोंनि आखलफोरखौ नुनानै सोलोंगोन, रोंगोन। नों बिमा बिफाखौ सनमान होब्लासो जोंनि फिसायाबो जोंखौ सनमान होगोनथ'। मिन्थिगौना देरहा? बिमा बिफाखौ नायनाय, बिमा बिफाखौ फुजिनाय, बिमा बिफाखौ मान सनमान होनाय, बिमा बिफानि बोसोन मानिनाय, बेफोर गासैबो फाला बदलसो। नों गावनि बिफाखौ बिमाखौ जेरैबायदि आखल खालामगोन बेबायदिनो नोंबो नोंनि फिसाजों आखल बेबायदि एखे मोनफिनगोन। बेनिखायनो नों नोंनि फिउसारखौ, नों नोंनि फिसाजोखौ मोजां जाजानो लुबैयोब्ला नोंबो दानिफ्रायनो मोजां जानानै दिन्थिलांदो। सोरांस्रि, नों एसेबां गियानि? आं दिनैसिम बेफोरबायदि बाथ्राखौ सानफ्लांनोनो रोङाखैमोन। दे देरहा, नों सानख'नो हायाखैमोन। दाथ' नोंनि मेलेमाव बेसेबांखिनि बाथ्राया हाबबाय दा। औ सोरांस्रि। आरो मोनसे खोथा दंबावो देरहा, आरो आं मोनसे खोथा सानबाय थादोंमोन। नों सहाय होगोनब्ला, नों जुदि राजि दङब्ला, गामिनि सानैसो हिन्जावफोरा बहाबा बहाबा सरकारनिफ्राय फैसा लासोनाय दङना, जेरै बन्दन, गुद, माबा माबि सरकारनिफ्राय दालाय जेरै अनुदानफोर मोनोना, बेफोरबायदि आंबो लानो सानदोंमोन। सरकारनि फैसा लानानै मा खालामनो? मा खालामनो माने, हनै फिसाजोनो फरायनायफोराव एसे एनै नांदेरबावगौ माथो। आइ आफामोनाथ' होयो, होआ नङा। अब्लाबो जों बिमा बिफायाबोथ' फिसाजोनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामनांगोन ना। नों राजिब्लालाय आं बे लावगिमोनजों जासुलिमोनजों रायलायफानानै आंबो एसे लन लानोसै। आं लन लानानै एसे बेपार गेलेनोसै नामाथाय। दख'ना हारि माबा माबि इदिनो एसे एनै बेपार खालामनोसै। थाइसे थाइनैसो मोनगोनदां। दे सोरांस्रि, नोंनि साननाय हनायाथ' गासैबो मोजां। आं दिनैसिम जेबो बुंनो हाया। नों जेखौ मोजां नुदों बेखौनो मावदो। दे बिदिब्ला नों खोथा होबायब्ला आं बिदिनो मावनोसै। थुदो थांनोसै। आरो आं एसे गामिनि मानसिफोरखौ लोगो हमहैनि, जायफोरा लन लादोंना बिसोरजों एसे रायलायहैनि आं। सोरांस्रि, माबा बुंनो नागिरदों? आं मोनसे खोथा हरखाब गोसोखांदोंलै सोरांस्रि। नोंनि खोथायाथ' मा जाथावगौ? देलाय खोनासंना नायनोसै अब्लाबो। जोंहाथ' फिसाजो सासेल', फिसाजोआबो देरबाय आरो फिसाजोआथ' मालायनि न'आवसो थांखायो, बेखौथ' मिथिखायो। फिसाजोआ मालायनि न'आव थांबा जोंनि न'खरावलाय सोर थाबावगोन? लाइनाथ' एसे बेलेगावसो माथो। देलाय थाब थाब बुंलाय। नोंबो सरकारनिफ्राय लन लानोसैब्ला, बेपारबो खालामनोसैब्ला
थाखायानो थाखा जाखागोन ए गतिके फिसाला सासे खांबावनोसै नामा सैताना बेनियाबाथाय जोंहा एसे मालायनियाव थांगोन आरो जोंहा हनै खर' गिदिर साम'लादाया लाना फैगोन ना हिन्जाव सोर खर' गिदिर साम'लादाय जोमैनि फिसाला बेलाय बोरै खर' गिदिर साम'लादाय जाखो बिहा लिरनो थाखाय मुंबो मोजां मोनसेबो नाम गैला जाय जेरै गोसो बेखौ बिदिनो लिंनो हासिगोन बुजिना मोनलालां आं न'खरनि मानसि नंगौना नङा माब्लाबा गावखौनो सन्देहसो नाङो न'खरनि मानसियानो न'खराव मा जादों मा थादों जेबोखौनो थर मोना माथोलै आंलाय बायबाय आंनि आइथिङा बायबाय आयं फिसा नङा आरो बेयो आयं सयाबिन आयं आंनि आइथिङा बायबाय आयौ हाबाब आयं बोरै आइथिं बायनो मोनखो नायनि सना नायनि अबाव बायदों आइथिङा देलाय दे हायाव गसंलाय सना नायनि आङो माबोरैथो बायनो मोनखो आयं आथिंखौ सिदा खालामनो हाला आङो आइथिङा बायबाय आयै सना सोर बिदि नोंनि आथिंखौ सिफायनानै होखो आयं नों सोरहानावबाफोर माबाफोर खावनो थांबावदोंमोन ना माथो आयं मामाया आंखौ नारें खावना लायनो होदोंमोन सरबत लोंनो होननानै ओमफ्राय आंखौ बुनानै आथिं सिफायनानै होबाय र' आयं सिन्था खालामनो नाङा आं नोंनि मामानाव फन हरनि दे फनखौबो हमला नुबायना बियो हेलौ जोमै मा जाखोसो होननानै बुंबावदों नोङो सैतान साला फिसालाखौ मा खामानि मावनो थिना नोङो हो सोरनियाव मा खावहैनो थिना नोङो आंनि फिसालाया मा जाखोसो होनदों नोङो नोंनि बेबायदि गाज्रि आखल फोरोंनायनि थाखायनो दिनै नोंसालायासो खस्थ' भुगिनो नांसिगोन नोंसालानि आथिंखौ सिफायनानै हरबाय आयं सोर सिफायदों नोंनि आथिंखौ दाखालि जोंहानाव फैनाय लावगिया मा लावगि लाहानाव लानानै थांनो सोरखौ मानो नांलायहैनोसै नामा बिसानाव हेलौ फनखौबो दाननानैसो हरबावबाय खोथाखौनो मोजां रायलाया बुंस्लाबनोनो मोनला नांलायहैसिगोन आरो बियो फिसालाखौ आंखौ लिंहरबाय माने बे नांलायहैग्रोनोसै आरो दाया दे गावनि फिसालानि बेखौथ' बियो सिखार खालामनो रोंला मालायजोंसो नांलायहैबावसिगोन आरो बियो माथो जाबावगोन थौ आयं थौ नोंनि मामाया लिंहरदों लावगि माहाराव थांनि थौ मा जायो आरो नोंनि नोम्माया नांलायहैनो नागिरदों थौ आयै अन्थाव गथ'नि आथिङा हनै बिमाया दा मोजां मोनसिगोन आरो फिसानि खस्थ'खौ नुनानै मोजां मोनसिगोन आरो बियो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला जायफोरा दाबोसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामनानै होदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट खालामदो आरो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नायनानै थादो बाय